आफ्रोनि सिनि नुसों जे Twibuk मा Twima ama khunulaimani Twibuk khunumani jatre pat mutaino tui tonglaimani आफ्रोनि सिनि tabok dorok जों चलेलाय बेखौ खुनलाय बेखौ जों केट गोथार थैनाय जतनो बनि बाङैनो जों बिसास खालायलायैनो जों उपुजा खालायलाय मयाल रां खाङो तुलाक पिसालायै उरांबायनो जों दिनै मयाल Twibuk खुनुमानि सभा आसाव उ सभाव खाना जे मयालनि बर'नां निमन्त्रण आमन्त्रण जानो जत्तनो मुताय खुनुलाय जाबानाय काहा करंखे न इनखे दिनै सिनारो इसा असुबिदा नुजाला बन जामा सासिनाय जों थिक मतन सवर्ण जों सामायानि बांगो आइसो जाय हो बन आलोचना खालायनाय मेन इंगेजों मुताय केन मा खुनुलाय जों मयाल हांख्राय लोगो हांख्राय बंश हांख्राय जत्त समाजनि बाव हांख्रायनानै जों दियायलाय जायो दिनै गथलायो खाना जों बन दियायलायनाय मताय खुनुलाय जानाय जत्तनि हांख्रायनि बांगो ते अरण्यते कायसा कौसानि थानाय सिनि अमत तिनर कायसाया जों अनेक बছর राजन्य जुग राजानि जुगाव पर्यन्त माहिते त्रिबारि जों खायलायो आफ्रारो केनसों अमाइके खुनियाते कुसा जुदा हदा सरक खुनुबाय बनो बिजात साइ केनानाय एसि साया संके बेके सानाय अष्टादश शताब्दी हने आगे जे रमणी चंद्रगुल सिनि उदयपुर जखन महाराजा कृष्ण माणिक्य तंत्रजन उपथा दङ आफ्रारो केनसिनि हदा सरक दायित्व बनावो ओइ राजानि प्रथा तुयैनो सिनि हदा सरक ताबक जरा गोमती आमा कसमा आमा बोरिमा थैमानि थैलायो खुनुलायो प्रति बছর একই সময়खौनो हेरफेर निया हाखै चले दमनि परे जोंखेनि बुसा सरा हनगोन जों अवनगोन जों बुजिलाय हदास्र कतन सुयुक्ति अबन जे तीनटा नदिनो त्रिबारखौ पूजा खायो जोंखेलेनो कायसान दै खायो मया दिक्ति खायो जोंखे प्रति मयाल अमाय आगुन मासे ओके खालायबाय जाव दिनै जमातिया हदास्नि समाजफ्र इनके अरण्य तले सालायके गमा धर्मनि सम्बन्धै मा सालायनाय आपानि गुरुखौ साइ सफायजा बरक गाहाम के साइखना रनाय इनके आं बेसि कक साया असुक सावैनो खाना जत्तनो आहाबो नारुदावायो मताय खुनुलायनाय दिनके सिनार नगराय सवै माइसार बायजानाय बा नगराय माका बायजानाय असुक कक सावैनो हाय आं जत्तनो अर जे तंनाय जत्तनो हाय हांजामो खुनुमो जानोवै आं फाइसा खायनि कक सामानो अर मुखाखा साथे दिनै उत्सवानो जों सारै रखा जय बाबुया जत्तनो हामबा